हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां करिश्मा बर' बिथांनि सोमोन्दै। लोगोफोर, फावखुंग्रि करिश्मा बर' बिथांखौ नोंथांमोनहा गोबाङानो मोनथिखायो आरो सिनायखायो जानांगौ। बिथाङा बर' मिउजिक भिडिअजों लोगोसे आबुं बर' सावथुन आरो सुंद' बर' सावथुनफ्रावबो फाव खालामबोबाय। दायो जों बिथांनि सोमोन्दैनो एसेब्लाबो मोनथिनानै लागोन। बिथाङा बबेनि आरो मा मावो। लोगोफोर, गिबियाव सावरायगोन जोङो बिथांनि जोनोमजों लोगोसे बिथांनि जोनोम जायगा। करिश्मा बर' बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1999 मायथाइनि 25 फेब्रुआरियाव बाक्सा जिल्लानि बागानपारा एरियायाव। बिथांनि गुबै मुङानो जादों लोगोफोर करिश्मा बर' आरो बिथांनि निक नेमानो जादों कृष्णा आरो रानी। बिथाङा स्कुल लाइफखौ फरायदोंमोन बागानपारा हाई स्कुलाव आरो बिनि उनाव कलेज लाइफखौ फरायदोंमोन धमधमा आनसलिक कलेजाव। बिथांनि हबिसफोरानो जादों लोगोफोर फारियै एक्टिं, डान्सिं, कुकिं, ट्रेभेलिं आरो गोबां दं। लोगोफोर, मोसानायनि बेलायाव बिथाङा क्लासिकेलाव काटाक बिमिउस कमप्लिट खालामखांबाय आरो बिथांहा दायो एक्टिंनि कर्सबो लाबोगासिनो दङ। बिथां करिश्मा बर'नि नखराव सोरबाफोर जब मावनाय दङ नामा होननानै बुङोब्ला बिथां करिश्मा बर'नि बिफाया ब्लक अफिसाव मोनसे जब मावो। लोगोफोर, दायो जों सावरायगोन बिथां करिश्मा बर'आ बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय। करिश्मा बर' बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय होननानै बुङोब्ला बिथाङा 2018 मायथाइनि डिसेम्बर दानाव मोनसे बड'नि शर्ट मुभियाव फाव खालामजेनदोंमोन। बिनि उनाव बिथाङा 2019 मायथाइयाव फारियै मोनथाम सावथुनफोराव फाव खालामबोयो। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरनि मुङानो जादों हायना मुलि 7, लकेल दावदै आरो लोखिसारा जावैसो। बेजों लोगोसेनो बिथाङा बे बोसोरनिनो राहा मुंनि आबुं बर' सावथुनावबो फाव खालामदों आरो बिनि उनाव बिथांहा बे बोसोरनिनो बैसागु दानाव बैसागु बोथोरनि मुंनि मोनसे बर' मिउजिक भिडिअआवबो फाव खालामदोंमोन। दायो जों सावरायगोन करिश्मा बर' बिथांनि ससियेल मिडियानि बागै। लोगोफोर, ससियेल मिडियायाव बिथांहा करिश्मा बर' मुंनि ब्लग इउटुब चेनेलबो दङ आरो करिश्मा बर' अफिसियेल मुंनिबो प्रडाक्सन चेनेल दङ। लोगोसेनो बिथांहा करिश्मा बर' मुंनि फेसबुक पेजबो दङ आरो करिश्मा बर' अफिसियेल मुंनि इन्स्टाग्राम एकाउन्टबो दङ। लोगोफोर, नोंथांमोनहा बिथांनि चेनेल आरो पेजफोराव थांनानै भिडिअसफोरखौ नायहैदो आरो फल' खालामनानै लाहैबानो जाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथां करिश्मा बर'नि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं। हारसिङै माखौ सानफ्लाङो, हारसिङै माखौ मिनियो, हारसिङै मा बुंफ्लाङो, हारसिङै आं सिरि थायो। আকুলি মন তোমাতে মগন নামি আহে প্রেমৰ মধুৰ লগন। Gwdan lama dinay angni sigang hanti nang thamthim nang jang lwgwse जायो
Angni Goजान जाया आंनि दसे सम गोसोनि हाया